होमबा नों हिनजावखौ लामारलाना? आं हिनजाव होननायखाय आं माबा खुगायावनो लाबोनांला। मानोबा? मानोबा माने हिनजाव होननाय माने जानायसो माने मबाइलाव जेरैहाय माबा जायो फैसा जायो बेफोरबायदिसो आदसा माने हिनजाव होननायखौ नांला माने नांला हिनजाव होनबानो रागा जोंसै मबाइलबो नाङा हिनजावबो नाङा दायो ना मबाइल संना दोनखायो माखौ ओंखामखौ ओंख्रिबो उखैबा जानांगौल' माने हरावनो संखायो नामा? आदसा नों सानसेयाव गंबेसे लोङो? आङो मालाबा जेनेबा दाबायदियावलाय मा 20 थाखा खापसे जायो नालाय खापब्रै गाहाम गोलैयो आरो माने सानसेयाव ओमफ्राय जेनेबा नों मानि थाखाय इमान बेरे-फुंजानि जौ लोंदों दायो मा दिखार ना दुखु दं नामा? दिखारनि थाखायनोथ' आं लोंखायोब्रा मानि दिखार दङब्रा मोनसे मा दिखार खोन्थालाय हारसिङै बेसेबां संना जानांगौ न' फारसे माने हाग्रा जाना दङ बेखौ नायनो ना फोथारनो नायनो ओमफ्राय हिनजावलाय बोराबाव थांखो नालाय अरुणाचलाव गोदान लाबाय होननाय खोनाया गोदान लाबाय गस्लाना मिसा नंगौब्रा नंगौ ओमफ्राय दा बे मालाबा जुदि फैफिनबा लागोन लाया नोंलाय आं लाया होनना बुंखानाय लाला गाबोन समफोर जुदि ओजोंहायबो हौवाजों थानायालासिनो जुदि खारना थाफैबालाय मा खालामगोन नोंलाय? बेयो माने लांग्राखौ बारनो मोनखाया दा जेनेबा नोंहा हिनजावबो गैया नों हिनजाव लानो सानदों नामा गोदान आरोबाव? आं लाया हाब मा नोङो ओंखामखौ हारसिं संजानांगौ दा जुदि लोंखाबाय नोङो दाहाय ओंखामखौल' बोरै संगोन नोङो? हायो ओमफ्राय जे बेफोरखौ जौ लोंबाय थानो अबाव फैसा मोनो नोंलाय? अबाव मोनो जेनेबा बेफोरखौ लोंबाय थानो फैसा? बेलाय माने हाजिरा मावनानै लोंनायसो ओमफ्राय माइरंफोरालाय? माइरङा मोनखानाय आंहा मानि मोनो? सरखारनि मोननाय सरखारनि मोननाय दाथ' दालिबो मोनबावोसो मोजांथार ना? मासै मास थाङोना माइरङा? आरामसे आंथ' जानायाव गद जाबावो बेनिफ्राय नोङो होमबा दुखुनि थाखायसो जौखौ लोङो? मा दुखुआ? बिमाफोर थाबा बिफाफोर थाबा सांग्रां जागौमोन माने बिमाबो गैला बिफाबो गैला बिदाबो नायफिनला बिनि थाखायनो आं लोङो आरो माने आदसा होमबा नोङो जौ लोंबा गासिबो समाधाना जाजोबो ना? बावो नामा दुखुखौ जौ लोंबा? ओमफ्राय नोङो हिनजावखौ गोसोथोना लानाय ना नायना लानायमोन? जासिना हरनायसोमोनलै हिनजावखौ जासिनानै हरनायसोमोन नोंहा होमबा आवगाय बेलेग गोसोथोनाय दंखायोमोन नामा? दंमोन कामरुआव दंमोन होमबा जासिनानै हरबाबो नों लाबाय बेयाव फैबाय जेखुनु ओमफ्राय ओजों गोसोथोनायालाय मा जाखो ओमफ्राय? गैला इयावबो बारलांबाय होमबा दा नों हिनजावखौ लायफिनला होमबा खारनायखौ? नांथारलानो आंनो जेनेबा खेबसेफोर थांनायावनो नों नागिरहैदोंमोन ना हिनजावखौ फार्स्ट थांजेनबा? बेलाय लोगोसे थांनायसोमोन लोगोसे थांखानायमोन? आदसा होमबा नों हौवाखौ सिनायखायो? आङो न' बानायनो फैबाय हाबाबो जाबाय आदसा होमबा नों हौवाखौ सिनायखायो माने जोंखौ? ना नोंनि लोगोसोमोन नामा? लोगोसोमोन ओमफ्राय बेहालाय हिनजाव दंना गैखायामोन? गैखाया दंब्लाबो माने गैया बायदि जाहैबाय खारजादों बङालि हिनजाव लादोंमोन मा मानसिमोन बेलाय? बर'आनो आदसा फिसाला सासे थालांबाय आरो जेनेबा बेबो बङालि हिनजावा सानै जादों बिनि हौवाया ओमफ्राय दा खारबाय आरो ओमफ्राय दा नोङो दुखुजोंहाय जेनेबा ओंखाम संनोबो रावबो गैला माबो गैला हिनजाव लानो गोसो जागोन जाया दा? जाला मानो? नांगौबा बिदिनो थानोसै नांथारला हिनजाव होनायखौनो रागा जोंबाय नामा नोंलाय? होमबा गाबोन समफोर जुदि फैफिनबालाय बेयो मालाबाफोर फन हरो ना हिनजावा? दिनैसिमबो थांनायनिफ्राय फन खेबसेबो गैया नों मिथिगौ ना आंखौ मानि थाखाय गाज्रि मोनदों जेनेबा नोंखौ मानि थाखाय गाज्रि मोनना बेलेगजों हाबा जादों? बेखौलाय आं बोरै मिथिगौमोन जेनेबा नों सानो नामा जेनेबा आंखौ मानि थाखाय गाज्रि मोनखो बियो एथ' गोबाव गथ' गथाय खांनायनि उनाव मानो आंखौ गारना खारखो बियो?
मानसिया मोजांबासो लाजागौमोन नङा जेनेबा नोंखौ जे जेनेबा हाबा जानायनि उनाव जे गथ' गथाय खांखांनायनि उनाव जे नोंखौ जे गारनानै जे बे बेलेगाव हाबा जाबाय नों सानो नामा आं मा गोरोन्थि मावदोंमोन बिनि दे बोगोर जेबो भाजा थाजा नांलाया ना निरामिसबाबो जायो आंनो नोंसोर बुलायलायदोंमोन नामा आंथ' एखेबारे जायगा दाबसेयावनो अन्थाइजों देनायखा मानोबा अरुणाचलाव लोंनायनि थाखाय हिनजावबो लोङो माने हिनजावा थिखोना लोङो बेखौनो आङो माने मालायजों हेबनो नागिरो माने आच्छा नांनाय लुबैयो बेनिखायनो नोंखि बिदि मालायखौ मानो बायदिसिना बुङो होननानै देसिनो जायगा दाबसिनो देनानै आलथा ओंखारहोदों आंखौ ओमफ्राय दा जेनेबा नोंना गथ' गथाय साबेसे थालांखो गथ'फ्रा आंना सानैखाब्रा सानै दा गथ'फ्रा अबाव थायो नोंना बिमाजों ना नोंजों बिमानि खाथियाव सासे दंहैयो बेनिफ्राय सासे केरेला बिमा सासे थायो बिमाजों सासे थायो गैबावा बिबो होमबाथ' दा बे बिमाजों थायो होमबाथ' गथ'आ जुदि मालाबा लाबोफिनबालाय बिमाखौ हाया होमबा नोङो आंनि आइ नङा होननानै होमबा नों दायो हाबाखौ जाथारला ना गोदान लाफिनथारला ना लाथारला आङो माथो मालायफ्रालाय बे थांबाय आं गोदान सासे लाफिनसैलै होननानै बुङो माथो लायो माथो नाङा भेजाल जायो माने भेजाल जायो माबायदि भेजाला आं जेरै जानांगौ बेफोरखौ मोनजायाबा भेजालानो जाहैबाय आरो दा होमबा नों गोसो बायदि हराव नोङो खैथायासिम जायो लोङोब्रा मालाबा आंनिया 11था गाहाम जायो संनाय खावनाय हराव गंबेसे लायो नोंलाय गंसेयानो थोयो थोनाया हराव गंसे सानाव एखेबारे मेला मोनबा मेलायानो जाहैबाय बेसेसिम लोंबाय थागोन नों बिदि बेसेसिम लोंबाय थागोन आंनि थोनायसिम माने आं लोंगोन आरो नङा जेनेबा बेसे बोसोरसिम लोंबाय थागोन नों बिदि जेब्लासिम माने आं माबाबाय थायो मा होनो बेखौ रोंजियो बिसिम आं लोंगोन आरो होमबा नों जुदि जौखौ मोनलोङा होनबालाय मा खालामगोन नोंलाय दालाय जौखौ नों लोंनांला होनना बुंबा बेलेग मोनसे आयदा ओंखारलायगोन बेयाव निसायाबो मोनसेल' नङाना ओमफ्राय जुदि जाय मानसिया नोंखौ जौ लोंनायखौ बादा होयो नों बेखौ गाज्रि मोनो नामा बादा होनायफ्रा आं गाज्रि मोनखायो मानो गाज्रि मोनो गावबा गाव माने हुदा थानायखौ बोरै गारनो हानो होमबा नोंखौ रावबो बादा होनाङा आरो ना नों लोंबाय थागोन माने आच्छा होमबा नों हिनजावखौ लामारला ना आं हिनजाव होननायखाय आं माबा खुगायावनो लाबोनांला मानोबा माने हिनजाव होननाय माने जानायसो माने मबाइलाव जेरैहाय माबा जायो फैसा जायो बेफोरबायदिसो आच्छा माने हिनजाव होननायखौ नांला माने हिनजाव होनबा रागा जोंसै मबाइलबो नाङा हिनजावबो नाङा दायो ना मबाइलबो गैया होमबा नोंबो एसे डेन्जारलै मानसिया बेबायदि आरो ना ओमफ्राय नोङो दा सानसेयाव थाइबेसे खामायो मालाबा खामायो 500 मालाबा खामायो 300 बेफोरबायदि आरो माने आच्छा ओमफ्राय नोङो सानसे खामानि मावनानै सानबेसे जिरायो सानसेल' जिरायदों सानसेल' दाख्लै मावसि मावबाय ओमफ्राय दायो मैया सानसेल' जिरायबाय आं आच्छा ओमफ्राय दिन थांनांगौ लोगोलाय खासि जायो ना दांग्रि सरनांगौ आच्छा बिदि आरो होमबाथ' जानाय लोंनाय हारसिंनो 500 होमबाथ' 500आथ' सानबेसे थाङो नोंनो 500 ओंखाम आं जाजोबनो हायाना ओंखायनो जेनेबा सानबेसेसो थाङो जेनेबा लोंनाय जानाय जुमाइयाव जेनेबा हमना ला 100 सानसेयाव बेदरावलाय 100बो थांद्राया थांनाया ना बेदर लायनाय जाफैबा थाङो आरो होमबा नों हारसिं बिराद बिन्दास आरो ना हिनजावफोर थाबाथ' जाया बिदि मोनजाया माने एखेबारे ओमफ्राय दा नोंनाव जेनेबा हाजिरा मावनाय बा माबा होनो फैसाया खै हाजारसो खै लाखसो जमा जाखो आंनाव दायो बारा गैया जेनेबा बै माइ हाजेननायनिफ्राय आंनाव 4,000सो
थाहैबाय आरो जमा जाना दं आरो दायो जमा दं माने 4,000सोआ आदसा बे 4,000खौ मा खालामगोन नोङो दा आङो माने बेरायगोन आदसा अबे जायगायाव बेरायगोन बरपेटा बेरायहैनांगौ आदसा सानबेसे थागोनलाय जोंलाय सप्तासेबो जानो हागौ 4,000जों मोनहैगोन ना मोनहैयो आरामनो मोनहैयो आदसा बेबायदि आरोना होमबा नोङो हिन्जावखौ लायफिनथारला नाङा हिन्जावनि खोथा बुंबा रागा जों होन्दों नामा नों मानो रागा जोङोब्रा हिन्जावखौलाय एथ' मोजां मोनलाय एथ' गोबाव रायजो जालायनायनि उनावलाय आरो लोंबावनोसै इये खामनि लाखादों आङो खामनि लाखादों आदसा है दा थांनो हानाय नङालै थांनानै दलर थाहैनांगौ सिरि सिरि